मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला मेगन गिदिर गिदिरखायनो आंजों रावबो रायज्लायला बे आफा आनान गसाया सालाय मानो बिदि सोरजिया आयना नायै नायैनो हायजें ओंखारलांबाय हिन्जाव नागिर नागिरनो थालिर गायजासिगोन ओइ दोनलै दोन जायाफ्रा मानिबा देखायनाङा बेयाव बिराद इमसनेल जागौलायो नामा ओइ सामथाय हिन्जावनि थाखाय नों इमान दुखु जादोंब्ला हाथाय बाजाराव गाख्रावनो नागिरहैया मानो होनब्लानो मोनगोन दे सासेसो इनसाल्ट नोंसोरथ' खालि ठाट्टा खालामनाय जावख्लायना होनायावल'सो मोजां मालाबाबो सापर्ट खालामनाय पजिटिभखौथ' सानखायानो नेर' माइन्डेड साला नोंसोर मा मिथिनो आंनि दुखुखौ मानि दुखु रुमबांखौ मोनैनि दुखु रुमबांनि खोथा बुंनादे आंनि सिगाङाव रुमबांनि मुं खोनाब्लानो सारअन्थाइ गावजानाय बायदि मोनो आङो बे आंनि खामलिनाय गोसोआसो मिथिगौ बे आंनि बिखाया सेवहांगार जानानै हाथफ्ला जानायासो मिथिगौ नोंसोर मा घन्टा बुजिनो ओइ सामथाय बारा टेनसन जानालै भाई नुबाय ओइ लरग' आरो लदुम नाय मालाय सामथाया रुमबांखौ मोनैनि बिखाया खामलिना हाथफ्ला जाबाबो थांना दङ इनसेसोखौ यार माबोरै रमान्स खालामनांगौ बिनिफ्रायनो सोलोंनांसिगोन जोङो हेट आंनोबो जों गामिनि फामेखौ नांगौमोनलै जा बरिया नुखायलै आङो ओइ लाब गैया गुबुन गामिनि सिख्ला पटायनो हाबाबो निजि गामिनि सिख्ला पटायनो गोब्राबलै बाइक दं बांला दं माबा माबि दं होननानै थगायनो हाखाया मोजां गाज्रि गासिखौबो मिथिजोबखानाय जायो नालाय आंथ' निजि गामिनिखौ आसा खालामखायालै ओइ जों गामिनि रुमबांमोन फैगौलै आसिलफोर बरिया हा रुमबां हाय रे वाव माथो आंनि मिजोरनाय फामेबो फैदोंलै बैसोर जों गामिनि सामथायमोन नङा होनलाय औ नंगौ दा मानसिफोरखौनो एसेबो नायनो हाया आङो बहा थांदोंमोन नोंसोरलाय मानो नांगौ जों जेरावखि थाङा नोंसोरनोलाय सेंग्राफोर लोगो हमनो थांदोंमोन आरो नोंसोर ना नोंगोरा जों सेंग्राफोर लोगो हमनायानो जा मानायानो जा नोंसोरलाय मा खिथा हरनांदों लाजिया गामिनि सिख्लाफोरखौ नेदावनो एसे देलायबाथ' समायखाया बुरजा देलायबासो समायखायो पुर्निमा अखाफोर नङा दान खोमसि हर बादि एसे एदावबाबो दाय जायो दिं थाव होनायासो गैयाहां दानो फाग्लिफोर मानसि रागा गोसाब्रा दे बाख्नायनोसै होमबालाय गामियारि सिख्ला नोंसोर नुनायावथ' बरिया नाथाय रागायासो दाउ बिमा बायदि बाज्रांलायो लै हाय तेरे आंथ' सासे बाबला खागोन जिं चिकि आयु सामथाय मालानिफ्राय नोंहा बेबायदि अरदावनाय बेराम जाखो अन्थाव बाथावनो आरो एथ' मोजां दाखा गारांनि मेथाइबो खननो रोंबाय नोङो अ येस थेंक इउ हाय बेनि खर'नि गोजा तारा जबाय नंदांलै नांनाय नाङि जागासिनो खोमा खर'आवलाय मा गोजा थार थालाबायनो मिलिमसो थायो दा लाब गैया दहायनो लावदुमा बुंखादोंना गामिनि सिख्ला पटायनो गोब्राब होनना बर' सिख्लाफोरा दाना मालाय हारसा बांगाल सेंग्राफोरजों हाजेव रायलायोलै बर' सेंग्राफोरखौ फात्ता होखाया अभार एटिटिउड अभार गाजा अभार टेलेन्ट अभार माबा गोजालै गोसोंग्रा सोरखौ लाना बर' सिख्लाफोरखौ बुंनो फैदों नोंलाय सासे सानैया जाबानो गासै बर' सिख्लाफोरखौ बरनाम होनांगौ नामा माला नुनाय जोंखौलाय हारसा बांगाल सेंग्राफोरजों हाजेव रायलायनाय हो अए जावजालायबाय गामिनि होनना मोजां रायज्लायनायाव मोजां माथो होनांगौब्रा नोंना फैनायालाय मानि थाखायसो मोजां राव मोननो लुबैदोंब्ला सिख्लाफोरखौ मोजां रेसपेक्ट होनो सोलों मिथिबाय मोजां रायज्लायनो सोलों अए जावजालायबाय नोंसोर एथ' लेबेल जाबायना
जोंजोंनो उन्दैयाव गेलेफानाय जाफानाय लोंफानाय उन्दुफानाय नङा दे माबा फिथाइ सामथाइ नागिरफानाय ज' ज' दैमा फुख्रियाव दुगैफानाय बावबाय बेफोरखौ बावबाय नाब्लियाथ' आंखौ ओंखाम ओंख्रि गेलेनो थाखुमालायनाय गेलेनो लोगो लाफैबाय थायोमोनलै जोंजोंनो उन्दैयाव खिखर गेलेफानाय काबादि गेलेफानाय गर गेलेफानाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय आरो बै नारें जुमब्राखौ बल खालामना गेलेफानाय आरो बै दाबालानि फुख्रियाव लंथं दुगैनायफोरखौ बावबाय जोंलाय नुलायजोबखानायखा असैबोफोर साला लामायाव हगार नोंस्रा उन्दैनि बाथ्राखौ गोसोखांना थाबाय था रब्रा र' बिदि नङाब्रा सनाफोर नोंसोर जोंनि उन्दैनि साथि खालामनोसै दे नोंसोरखौ जिबन साथि नोम्मानि साथि होन नों ओइ आसोल नोंहाबो फामिखौ प्रप'ज खालामना लाखादोलै जाम्बा हाट गिलायलाङोलां सेन्देलनि कुबु जानो जेबो नङालै जाम्बा साहस खालाम फामे आं नोंखौ जोबोर मेजेरो माने आं नोंखौ कुछ कुछ होता है मा बुङो थब्लं बुंनो हाया नामा मा मेजरनाय बेलाय फामे नों मिथिगौ ना आं दि नोंखौ बेसे हास्थायो बेसे उन्दैनिफ्रायनो नोंखौ मोजां मोनबोदों आङो जायनि थाखाय नोंनि जानाय थानाय खिनाय हासुनाय जायना मेना खबर लाबाय थायो दिनै आं नोंनि सिगाङाव आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायबाय नों बुजि 7 जोनोमब्लाबो नेगोन आं नोंखौ लागावबाय आसोला थैलाय उजिलाय 7 जोनोम जाब्लाबो आंखौ मोननायनि सिमां नुना दे राजा मालानिफ्राय एथ' सोलायजोबखो नोंसोरलाय आयु नोंलाय माथो सिगां हिनजावसाफोरखौ लाजियोसोमोन मा नोंबो एमजिसोमोन होनबा दा नोंसा आइनो खोथा लांनांगौ आङो नोंसा आइनो खोथा लांनांगौ जोंखौ एदावदों जोंखौ जंखायदों होननानै खोथा लांनांगौ दरम बिदि नङा दे खिन्थु नों खोथाब्ला आंबो बै नोंसोर उन्दैयाव गब्लालानिफ्राय खुसेर खावना लाबोनायखौ खोथाना होगोन खोथाना हो दरखार गैया थाव रोंबां नाब्ले बेकार मानसिफोरजों नालायना लाब गैया हगार लामाया बे फाग्ला बिदिनो जायो ओइ रोंबां देब्रा जोंहाबो सानैजों गोसथोलायनोसै आं खिन्थु नोंखौ मेगन खेबखानाय दै गोसथोनायनिख्रुइ मोजां मोननाया बांसिन बावसोलै आंना आसलथे मा जाजोबदों नोंसोरो फाग्लाफोर जोब्बाय नामा मोजां मोननायाथ' बाद आंनि थाखाय नों ओरैबादि रेजेक माने बुंनो नाङा आरोना लाजाखाया रेजेकनि लिस्टावबो थानो समाया मिथिबाय रेजेक लिस्टाव थाया माने मा आं सिलेक्टेड अ येस थेंक इउ दे थेंक इउ अक्सननि मानसिफोरानोसो आंनि खिथु सुना होनोबो समाया नों बाप्रे ओइ एथ' डाउनाव दोननाब्रा जोंबो इमान थार्ड क्लासनि मानसि नङा मिथिबाय एथ' लेभेल ना नोंसोरो गोसोब्ला जोंबो आदियाव जोनाय लानो हायोलै गोसो जाथारब्लाथ' जोङो नोंसोरखौ गामियावनो लाखिजोबनो हायो ज'जोबनो हायो नोंसोरखौ हट फाग्ला मा ज'नो बेलाय हाबा लानो होनब्रा हाबा लानो एखे बुरबक गामियावनो लाखिजोबबाबो जलायफारा नाम थायोलै आसोलफोर थौदो जावलियाफोरजोंनो नांलायबाय थायो नामा लाब गैया नुबाय आं दहायनो बुंखायाखै होनबा लाब गैया होननानै दानि दिनाव गोरलै मोनदों सिख्ला फटायनो होनदों मोजांसो बुंदो साला दंफां मुरा बादि दद्र सिरि थाबाय थाबायब्रा जेबो बुंसायासैब्रा बियो लरपायसो मानसियानो लेडिस मुवा लोगोआ बिदि जायो सामब्राम बेखायनोथ' लोगोआव बिदि लोगो थाबा गारदावनानै खुमब्रा फिथाइ दानस'नाय बायदि दानस'नो गोसो जायोलां ओइ बादेदो थौ गामियावनो दै फाग्लाफोरखौ लोंनानै एसे खर'खौ माबा खालामनोसै गुसु खालामनोसै थौ लोंनि मारनोसै थौ होनब्लालाय रखर जानाय नङालै थौ फेसबुकफोरावसो नागिरनांसिगोन